खुगाया जि मोनामो मोनायाव खनसे ब्रास बायग्रो जादों। ओरैबायदि मोनामग्रा जाबाथाय आं खिथा गेस बारा जाबाय दे ना बेदर बारा जानाय जादोंना। नोंनि साउन्डखौसो खोनागोन। गोजाना बोथिया जरा आं साउन्ड होआखै। मुदआव होआ जों रायलायनाया खोनानांगोन ना। रायलाय बेनाव रायलायना नोंनाव आइदि नुदों देलाय खनसे नायलाय दे खनसे नाय दे जि मोनामो। बारा मोनामदों। हा बोरै मोनामो? खुगाया मोनामदों हाथाय बोरै? फुवाखैदां हाथाय फुयै बायदि मोनामदों आरो। जाबखागोन आं। आयौ कालार
Ayo. Oh, gara-gara tadang. Zincirlah. Suhan sih. Oh, Makan juga rata. Ayo, kalan. Zablan endro. Okay, okay. Pasara. Isi orang nak. Okay. Kita naikin no, atin to. Kina. Like kuma atin me. Double itu daughter. Ya. Dos color. Lucu macam kak. Suara. Beneran dah. Enggak termata. Ayo. Aneh. Juga frustrating cak. Enggak. Kemudian pindah Bingung apa? Mhm. Bingung apa? Bintang. Oh, zoom ya. Ini tanda lah pak. Ini. Mati ni. Ronai ni test teacher. Ish, tera boleh ni pak. Kawan dia. Apa? Kesurah.
गुलुंजर बेहाबा मा दङ जोंखार माथो थुं माथो फैदों नालाय आराम फैदों बोलाय बाजिनायनो बाजियाव उन्दुलांबाय बाजि उन्दुलांबायलै दम दम बादायबाव आयु दमानो गैया जायो जाम्बा बाजैखौ देखाय नोंनि बिसि खाथियाव उन्दुफायो मिसेसखौ देखो बा बाजैखौ लाइभआव नो खनसे दम दंबा